खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। दिनैनि गिबि आपडेटआवनो दं लोगोफोर, अरुणदयनि जि 3.0नि जि राङारि अनसुंथाइ, बे 3.0नि राङारि अनसुंथाइखौ नोंथांमोना गाबोन 3.0नि राङारि अनसुंथाइखौ नोंथांमोना गाबोन जाय बेनिफिसियारि बिथांमोना मोननो थांगासिनो दं लोगोफोर। बेवहाय बेसेबां बाजियाव आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावना होखाबाय, नोंथांमोना 10:30 नोंथांमोना बे अरुणदयनि 9,000 रांखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दं लोगोफोर। नोंथांमोना 9,000 रांखौ मोननो थांगासिनो दङ गाबोननि 10:30 नोंथांमोना मोननो थांगासिनो दं। दा बेवहाय बेसेबांजोन महिला आइजोफ्रा बे अरुणदयनि 3.0आव राङारि अनसुंथाइखौ मोनगोन? बेवहाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावनानै होखाबायदि बेवहाय गासै 40 लाख आइजोफ्रा, महिला आइजोफ्रा बेवहाय अरुणदयनि जि 3.0नि जि एप्लाइ खालामजादोंमोन, बा जाय बिथांमोननिया बे 3.0आव एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन बिथांमोना 40 लाख जागोन टटेलि बेनिफिसियारिया। बे 40 लाख आइजोफोरनो बिथाङा गाबोन 9,000 खरै माने एकाउन्टआव सोनानै हरसिगोन आरो लोगोफोर। नाथाय बेवहाय सोरनियाबा DBTजों जुदि लिंक गैयाब्ला, नोंथांमोनहा बे DBTजों जुदि लिंक गैयाब्ला नोंथांमोना बेनि जि फैसा 9,000 फैसा बेखौबो मोननो हानाय नङा बेखायनो DBTजों लिंक थाथारनांगोन लोगोफोर। DBTजों जुदि लिंक थायाब्ला नोंथांमोना बेनि फैसाखौ मोननो हानाय नङा लोगोफोर। दा बेनि गेजेराव जुदि सोरनियाबा सिगाङाव एप्लाइ खालामनानै बा सोरबा महिला आइजोफोरनिया जुदि बेवहाय एप्लाइ खालामनानै बे अरुणदयनि पर्टेलाव जुदि हाबाखैब्ला लोगोफोर, नोंथांमोनहा बेवहाय बे 9,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा। माने नोंथांमोननि डकुमेन्ट्सखौ जुदि लानानै थांदोंमोनल', नाथाय नोंथांमोननि जि अनलाइन खालामनाय टाइमाव जुदि नोंथांमोननिया अरुणदयनि पर्टेलाव जुदि सोजाहैयाखैब्ला, बेवहाय नोंथांमोना हरनानै दोनदोंब्लाबो नोंथांमोना बे फैसाखौ मोननाय नङा। गोबाङानो गोनो गोथो जानो हागौ, बेखायनो नोंथांमोनखौ आं दिनै क्लियारलि फोरमायहरखानोसै। जुदि नोंथांमोननियाबो लांनानै जुदि अरुणदयनि पर्टेलाव हाबहैयाखैब्ला, नोंथांमोना बे अरुणदयनि जि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा, बे 9,000खौ लोगोफोर। बेखौ नोंथांमोना आं फोरमायहरखाबाय। नाथाय साननो हागौ आरो गोबाङानो, माने आंनिखौबो लांदोंमोन कागजखौ, बयबो साननो हागौ आंनिखौबो लांदोंमोन। नाथाय लांनानैल' दोनहैबा जाया लोगोफोर, नोंथांमोननिखौ बियो एप्लाइ खालामहैथारनांगोन। जाय लांग्रा बिथाङा खालामनानै, बिथाङा नैबे अरुणदयनि जि पर्टेल थायो एक्सट्रा, बे पर्टेलाव नोंथांमोननि बे जि नामा आरो नोंथांमोननि जेसेबां डकुमेन्ट्स बियो जुदि हाबहैयोब्लासो नोंथांमोना बे 9,000 फैसाखौ मोनगोन लोगोफोर। दा बेनि गेजेराव आरो गोबांनानो DBTजों लिंक गैयाबो जानो हागौ, आरो किसुमान बायदिनिया मा जानानै थायोनो, बेंकआव KYC होआलासिनो गोबाव सम जानानै थायो। बेफोरबायदिनिया जुदि फैसाया सोना हरदोंब्लाबो नोंथांमोननि एकाउन्टआव हाबफैनाय नङा लोगोफोर। माने गाबोन गोबां आइजोफ्रानो मोननायबो नङाबो जानो हागौ, आरो गोबां आइजोफ्रानो मोननोबो हागौ आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ फोरमायहरखाबाय। माने गोबाङानो साननो हागौ आरो गावनि जुदि खाथिनि न'खरफोरनिखौ जुदि हाबनाय नुयोब्ला, आंनिया मानो हाबाखै, गोबां कनफिउस जानो हागौ। बेखायनो नोंथांमोना दिनैसिम सम दंबावो, जुदि मायबा मोनसे प्रब्लेम जादोंब्ला बा बेंकआव जुदि KYC होनांगौ दङब्ला नोंथांमोना KYCखौ होनानै ला, आरो जुदि DBTजों लिंक खालामनांगौबाबो नोंथांमोना दिनैनो थांनानै, दिनै सानसेनि गेजेराव नोंथाङा DBTखौ लिंक खालामनानै लाहैथार आरो लोगोफोर। नङाबा नोंथांमोना बे 9,000 फैसा मोननाय टाइमाव नोंथांमोना प्रब्लेम जाहैनो हागौ लोगोफोर। गाबोनथ' जोंहा अरुणदयनि जि 3.0नि जि फैसा, बे फैसाखौ गाबोन 10:30 माने सोनानै हरसिगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा ससियेल मिडियाआव गावनो लाइभ फैनानै बुंखाबाय लोगोफोर। दा नोंथांमोना बयबो मोननो थाखाय आसा खालामनानै दं लोगोफोर, जाहाथे बयबो मोनथों। बेखायनो नोंथांमोना बेखिनि खामानिखौ मावनानै लाहैथारदो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै खनसे आरोबाव फोरमायहरबावबाय लोगोफोर। दानिया लोगोफोर, नोंथांमोननि जि आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक दंना गैया, बेखौ बोरैहाय गाव गावनि मबाइल फनजों चेक खालामो, बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर। गिबियावनो नोंथांमोना गाव गावनि मबाइल फननि जि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लादो। आं बेवहाय क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लाबाय। बेनि उनाव नोंथांमोना बेवहाय मा सार्च खालामनांगोन, NPCI, बेखौ नोंथांमोना सार्च खालामनानै होदो आरो लोगोफोर। नैबेखौ आं बेवहाय क्लिक खालामनोसै लोगोफोर। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि इन्टारफेसआ दानिया श' जासिगोन। बेनि उनाव गोजौनि NPCI आवनो नोंथांमोना
खनसे क्लिक खालामबाव। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव दानिया नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे पेज आरो अपेन जाबावसिगोन लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना नैबेयावहाय दं दे लोगोफोर, नैबेखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। नैबेहाय नायनानै ला लोगोफोर, नोंथांमोना नैबे कनजुमाराव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो आं बेवहाय कनजुमाराव खनसे क्लिक खालामबाय आरो नैबे कनजुमाराव दे लोगोफोर। बे कनजुमार लिरनायाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन, आं बेवहाय क्लिक खालामनोसै खनसे। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो लोगोफोर नोंथांमोनाव आरो बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस आरो श' जाबावगोन लोगोफोर। दानिया नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस श' जाखांनायनि उनाव नोंथांमोना अबेयाव होनो नांगौ लोगोफोर, नैबेवहाय दंना नैबे फरनि जि भारत आधार सेन्डिं एनेबोल, नैबेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनांगोन आरो लोगोफोर खनसे। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। आं बेवहाय क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव लोगोफोर नोंथांमोनाव आरो नै बेफोरबायदि दानिया मोनसे इन्टारफेस श' जाबावबाय आरो। श' जाखांनायनि उनाव लोगोफोर नोंथांमोनहाव नैबेयावहाय मा नुगोन नोंथांमोनाव आरो नैबेखैजा दै आगसिखैजा थानाय जि नैबेयावहाय थार्डनि जि अपसन लोगोफोर, नैबे थार्डनि अपसना बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन दे लोगोफोर। नाथाय नैबेयावहाय टाइमा खारबाय थायो लोगोफोर। बेवहाय 8 मिनिट नोंथांमोननो टाइम होनाय जागोन। बे 8 मिनिटआवनो नोंथांमोना बेखिनि खामानिखौ मावजोबनानै लानांगौ आरो। दा आं बेवहाय क्लिक खालामनानै दिन्थिनोसै लोगोफोर, नै थार्डनि अपसनाव। आं बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव लोगोफोर दानिया नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' जासिगोन। दानिया नोंथांमोना नैबेयावहाय नोंथांनि आधार कार्ड नाम्बारखौ बहायना लादो आरो लोगोफोर। बेवहाय गासिबो नों आधार कार्डखौ बहायनानै नाम्बारखौ बहायनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय गाहायाव नोंथांनि केपचार क'डखौ नैबेयावहाय थुनानै होदो। बेनि उनाव नैबेयावहाय दंना चेक स्टेटासआव नोंथाङा खनसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोफोर। दानिया आं बेवहाय फारि फारि बहायलांनोसै लोगोफोर। आंनि आधार कार्ड नाम्बारखौ बेवहाय होनानै लानोसै। बेनि उनाव लोगोफोर नैबेयावहाय केपचार क'डखौ आङो होनानै लानोसै आरो लोगोफोर। दा आं केपचार क'डखौबो बेवहाय बहायखांबाय। दानिया नोंथांमोना नैबेयावहाय चेक स्टेटासआव खनसे क्लिक खालामनानै होदो आरो लोगोफोर। आं बेवहाय क्लिक खालामनानै होनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव लोगोफोर नोंथांमोनाव अटिपि थांगोन दे लोगोफोर। नोंथांमोना नै बेफोरबायदि अटिपि थांगोन लोगोफोर। नोंथांमोना बे अटिपिखौ होनानै लाबानो जाबाय। रेजिस्टार मबाइल नाम्बारावसो अटिपि थांगोन दे लोगोफोर। नोंथांमोननि जि आधार कार्डजों रेजिस्टार जानो थानाय जि मबाइल नाम्बार बेवहायसो अटिपि थांगोन आरो। बेनि उनाव नोंथांमोना मा खालाम, नैबेयावहाय कनफार्म दंना, नैबेयावहाय कनफार्म लिरनाय दं। बे कनफार्माव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोफोर। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' जासिगोन। बेवहायनो नोंथांमोना मिथिसिगोन आरो दे नोंथांनि जि आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक दंना गैया। आरो बेवहाय बेंकनि नामाबो श' जागोन दे लोगोफोर। नोंथांमोना नायबानो जाबाय। नै आंनिया जि आधार कार्डआ बबे बेंकजों लिंक दं नै बेवहाय देखायबाय आरो लोगोफोर। नै सिगाङाव नोंथांमोननो नैबेखौ होबाय आं। ओमफ्राय नै गोजौआव नोंथांमोननि आधार कार्डनि नाम्बार, बेनिफ्राय नैबेवहाय नोंथांमोननि जि DBTनि लिंक थानाय बेयो नैबेवहाय दिन्थिगोन आरो। बेवहाय इनेबल टु दा DBT, बेवहाय जुदि नोंथांमोननिया जुदि लिंक गैयाब्लाथाय बेवहाय लिंक गैया होननानै बेवहाय दिन्थिगोन दे लोगोफोर। बेनिफ्राय आंनिया बबे बेंकजों, नै बेंकनि नाम दिन्थिखादों लोगोफोर। बेवहाय आंना इन्डिया पस्ट पेमेन्ट बेंकजों लिंक दङ लोगोफोर। आरो बेवबो माब्ला लिंक खालामनाय बे डेटखौ बेवहाय ओंखारजोबगोन दे लोगोफोर। नोंथांमोना बेखिनिखौ नायनानै लाबानो जाबाय आरो। बेखिनिया नोंथांमोना बेवहायनो मिथिनो हायो दा नोंथांनि जि आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक दंना गैया आरो। बेखौ बेबायदि चेक खालामनानै लानो हायो लोगोफोर। नोंथांमोना बेनिखायनो गाबोन जुदि अरुनदयनि फैसा सोनायनि सिगां नोंथांमोना बेखिनि खामानिखौ मावनानै ला। आरो नोंथांमोननि जि बेंक एकाउन्टजों आधार कार्डजों लिंक दंना गैया बेखौबो चेक खालामनानै लादो लोगोफोर। बेनो जाहैबाय DBTनि लिंक दे लोगोफोर। गोबाङानो साननो हागौ DBT लिंकआ मा, बेनो आरो नोंथांमोननि जि DBTनि लिंकआ, बेखौनो नोंथांमोना चेक खालामनानै लानो नांगौ। माने गभर्नमेन्टआ DBTनि थ्रुयैसो फैसाखौ सोनाय जायो नालाय, बेखायनो नोंथांमोननियाव लिंकआ थाथारनांगौ दे लोगोफोर। जिखिनि बेंकआनो जा नोंथाङा लिंक थाथारनांगौ आरो नोंथांमोननि जि आधार कार्डआ। दा दिनै आं नोंथांमोननो बेखिनिखौ फोरमायबाय। गाबोन फैसा सोनायनि सिगां नोंथांमोना बेखिनिखौ आं जेरै थिनदों बेबायदिनो चेक खालामनानै लाबानो जाबाय आरो। गोजोन्थों, थेंक इउ। नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन।